जायफोरा NRC नि फाइनाल लिस्टखौ नायनो थाखाय नेबाय दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां मानोना NRC नि फाइनाल लिस्टआ दिनै 31 आगस्ट NRC नि फाइनाल लिस्टआ ओंखारबाय बेनि थाखाय नोंथाङा जेबो खालामनाङा गुगोलाव थांबानो जाबाय बेनि थाखाय गुगोलाव थांनानै नोंथाङा www.nrcassam.nic.in सार्च खालामबानो जाबाय नोंथाङा सार्च खालामनायनि उनाव नेट प्रब्लेम बेनिखायनो एसे स्ल' जादों मानोना गासैबो सुबुङानो नायबाय थादों बेनिखायनो एसे स्ल' आरो बेनि थाखाय जों एसे नेथ'बानो जाबाय बेनि उनाव बेफोरबायदि पेज खुलिनाय नुनो मोनगोन आरो बे पेजखौ नोंथाङा फरायनानै लानो हायो जुदि फरायनो गोसो दङबा आरो फरायबा नोंथाङा थोंजोङै क्लिक हियार होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय एबा नोंथाङा क्लिक हियार होननाय अपसनाव थुना होबानो जाबाय थुना होनायनि उनाव बेफोरबायदि पेज खुलिगोन आरो बेफोरबायदि पेजआव नोंथाङा नुनो मोनदों इन्टार इउआर ARN आरो बे ARN आव नोंथाङा नोंथांनि ARN 21 बा 21 अनजिमाखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होनांगोन आरो क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा सिंनि बाक्सायाव नुनो मोनदों नोंथाङा नुनो मोनदों इन्टार केप्चा आरो नोंथाङा बेयाव नोंथाङा सिंनि इंलिश हांखोजों थानाय हांखोफोरखौ नोंथाङा बेयाव केपचार खालामना होबानो जाबाय बेनि उनाव नोंथाङा सार्च खालामनानै होबानो जाबाय बेनि उनावनो नोंथांनि न'खरनि गासैनिबो मुङा NRC आव थानाय जायनि मुङा पेजआव ओंखारनायखौ नोंथाङा नुनो मोनगोन आरो जुदि नोंथांनि न'खरनि एबा नोंथांनि मुङा कमप्लिटलि फार्स्ट आरो सेकेन्ड लिस्टआवनो फैदोंब्ला अब्ला नोंथाङा बेयाव बेफोरबायदि पेज नुनो मोनगोन नाथाय नोंथाङा नोंथांनि जुदि मुङा बैयाव फैयाखैबा नोंथाङा बेखौ हाइकर्ट खालामनो हागौ फरेस्ट हाइकर्टआव बेनि थाखाय नोंथांनो सम होनाय जादों 120 सान बे 120 साननि गेजेराव नोंथाङा आपिल खालामनो हागोन आरो नोंथाङा बे NRC नि वेबसाइटआव थांनो गोसो दंबा डिसक्रिप्शनाव लिंकआ होनाय दङ नोंथाङा बेनिफ्राय क्लिक खालामनानै बैसिम नोंसोर थोंजोङै थांनानै नोंथांनि NRC नि मुंफोरखौबो दङना गैया नोंथाङा कमप्लिटलि क्लियारलि फाइनाल लिस्टखौ नोंथाङा चेकिं खालामनो एबा नायनो हागोन अब्ला आं आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना अरायबो नोंथांमोननि गेजेरावनो आं टेकनिकेल आरो इनफरमेसन भिडिअखौ अरायबो लाबोनो थाखाय आं नोंथांनि गेजेराव दङ आरो आं लाबोनो थाखाय सानफ्रोमबो मिजिं थिगोन अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनोसै बाय